आङो दिनैहाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि बिथिंनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर आं जासिदों जे दिनैहाय जोंहा खोब मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन जे जोंनि आसाम नाङै जोंनि बिटिआर नाङै जेसेबांनाखि जोंहा ICDS नि सिङाव जा मोनसे अंगनबादि सेन्टार जों जे बानायदों बे अंगनबादि सेन्टारखौ दिनै जोंहा जोंनि नैबे 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि अफिसफोरनि सिङाव जों दिनै गासै 9टा BCDC दङमोन बे 9टा BCDC नि सिङाव जोंहा गासै गं 18टा ICDS जोंहा नैबे अंगनबादि सेन्टार जों लुफुंनाय जाबाय बे लुफुंनाय जे न' बेखौ जोङो दिनैहाय बेखेवनाय जोङो खालामनाय जाबाय बे बेखेवनायनि गेजेरजों जों बेखौनो रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोननाय फोरमायगोन जाहाथे बे अंगनबादि सेन्टाराव जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोन जा फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना जाहाथे बे अंगनबादि सेन्टाराव जाहाथे फरायनानै मोजां गियान लानो हागोन बेखौ जों आसा खालामो आरो बे अंगनबादि सेन्टारावनो गथ'फोरनि जेरैबायदि जानाय लोंनाय बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जायो बेखौ जोङो साफ्रोमबो जोंनि अंगनबादि वार्कार बिथांमोनखौ हेल्पार बिथांमोनखौ जोङो खावलायगोन आरो जोंनि सरकार साइडनिफ्राय बिनि सायाव मोजाङैनो जोथोनखौ लानायनि जे हाबाफारि बेखौ खालामगोन बेखौ जोङो मिजिं खालामो दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि अफिसफोरनि सिङाव जोङो दा आङो मोनसे नैबे सिमला बागान गुदि फरायसालियाव दा मोनसे अपेनिंखौ खालामबोखांबाय जोंहा 2 नं भावरागुरि बाहायबो जों अपेनिंखौ खालामबाय आरो जोङो दिनैहाय नैबे देवस्रि नैबे एमइ स्कुलनि नैबे सिङावहाय जोङो दिनैहाय नैबे अंगनबादि सेन्टारखौ बेखेवबाय आरो गुबुन गुबुन माखासे जायगायावबो जोङो दा बेखेवगासिनो दङ आरो बेखेवनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोङो मिजिं खालामदों जिखिनि जोंनि नैबे समस्थियाव गासै 9टा BCDC दङमोन 9टा BCDC नि गेजेराव जोंहा गंनै ICDS जे बे अंगनबादि सेन्टार बेखौ जों लुफुंबाय आरो गोबां जोंनाव फरायसालिफोर दङ जाय फरायसालियाव दासिमबो अंगनबादि सेन्टार जोङो खालामनो हानाय जायाखै बा बेबायदि अंगनबादि सेन्टार जोङो लुफुंनो हानाय जायाखै बेखौ जोङो लासै लासै फैबाय थानाय समाव बेखौ लुफुंनायनि थाखाय जोङो जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आङो बेखौ खोब दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै 1 बोसोर खावसे जा सम बारलांबाय 1.5 बोसोर जोंनि समाया बारलांबाय बे 1.5 बोसोर समनि गेजेरावनो जोंनि नैबे समस्थियाव गोबां जौगानायनि हाबाफारि जों दिनै मोननो हादों दा बेखौ नायोबा आङो समस्ति हिसाबै दिनैहाय आङो बुंनो लुबैदों जे जोंनाव टटेल MGM रिगानि खामानिया गासै 271 बेबादि जोङो दिनैहाय मोननानै बिनि खामानिखौ जों मावखांबाय आरो जोंहा दा बाहाय फैसाया फैदोंमोन 11,29,97,000 बेखौ जोङो निसय नैबे MGM रिगानि खामानियाव जोङो बाहायनो हाबाय मावफुंनो हाबाय बेयो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा आरो जों बाहाय बुंनांगोन जोंहा नैबे समस्तिनि सिङाव गासै 246था जोङो सानाना जोङो स्किम मोननाय जादोंमोन दा बिनि गेजेराव जोंहा बाहाय फैसाया फैदोंमोन 15,57,560 बे फैसाखौ जोङो सानानायाव जोङो बाहायनो हाबाय आरो बेखौ जोङो रायजो राजाफोरनिसिम जोङो बेखौ होनो हाबाय बे मोनसे आरो जोंहा नैबे जोंनि समस्तियाव गासै अंगनबादि सेन्टारा गासै 18थामोन बे 18थानि गेजेराव जोंहा दा 3,60,00,000 जोङो बिनि मोनसे खामानिखौ जोङो मावफुंनो हानाय जाबाय बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे जोंनि 12 नं चिरांदुवा समस्तियाव 9टा BCDC आव गासै 2065टा जोंहा PMAY खासा न' मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नायोबा जोङो 26,84,50,000 बिनि थाखाय मोनसे न'नि खामानि जानो थांगासिनो दङ आरो बेखौनो आङो खावलायगोन रायजो राजाफोरनिसिम बेल' नङा जोंहा गोबां माखासे आसनिफोर जोङो होगासिनो दङ आरो होलांबाय थागोन आरो नोंथांमोनखौ जोङो खावलायबाय जाहाथे खुनु मोननाय मोनैखौ लानानै जाहाथे गोसोआव दुखु मोननाय गाज्रि मोननाय सोंखारिनाय बेखिनिखौ जाहाथे खालामा नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स
AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360